थालिरनि बे नाव बानायनानै ओरै साइकेल बारहोयोमोन बाइक बारहोयोमन बिदि बारनानैसो माने मुसलपुर बागानपाराथ' मुसलपुर ओरै माने मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनो गोनां जायोमोन। स्कुलाव फैनाय कलेजाव फैनाय जेनेबा बाजाराव फैनाय बा मेडिकेलाव फैनाय बुहुत मानसिफोरनि थांलाय फैलाय जेनेबा बेयाव दैबाना जायो दैज्लां बोथोराव दैबाना जाबाथाय মানে ফেলফोरजोंसो बारनांगौ जायोमोन आरो এবাৰ এতিয়া বৰ্তমান আমাৰ যিবিলাক এতিয়া ইলেকশ্যনৰ হেৰি আহিছে এইটোতো আমাৰ বি পি এফ চৰকাৰ আহিবই, তো 100% বি পি এফ চৰকাৰ আহিব। তো আগতে আমাৰ যিবিলাক চৰকাৰৰ দিনত কাম হৈ গৈছিল সেইবিলাকতো বি পি এফ চৰকাৰৰ দিনতে হৈছে। এই যোৱা 5 বছৰৰ ইউ পি পি এল চৰকাৰটো আপোনাৰ ধৰি লওক সেনেকুৱা একো কাম কৰা নাই। दिनाव जोङो नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआव दंफैयो। दा 25 नं बागानपारा समस्ति। जोङो बे बागानपारा समस्तियाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा मा मावदों जों बे सानसे साननैनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवजोबना होगोन, खिन्थाजोबना होगोन बबे जायगायाव मा बानायदों मा बानायाखै। दा जोङो गिबियावनो फैदों नैबेयाव, बे जाहैबाय उत्तर नया बस्ति सुबा PWSS। बे जाहैबाय मोनसे माने वाटार साप्लाइ। जोंनि साफ्रोमबो माने जिउ खांनायाव जोंहा माने दैनि बिराद इम्पर्टेन्ट। दै नङाबा जोंहा जिब जुन्थु माने थांनानै थानायाव अनेक गोब्राब जायो। दा बेफोर जायगा बेफोर एरियायाव माने खल दैखर खुरनो बा दैखर खुरनो थाखाय माने बिराद प्रब्लेम आरो जावनो हाया। दा दिनै बेफोरखौ नोजोर होनानै मानाव गेदेर महिलारि सारा माने बेफोरखौ अनेक जायगायावनो बेफोरबायदि गोबां माने दै जगायनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदों आरो। दा बेफोरबायदिनो माने गोबां जायगायाव दैनि सुबिदाया दिनैनि दिनाव जादों। दा बेफोरो मानाव गेदेर महिलारि सारनि दिनाव बानायनाय बेफोर मोनफा मोनफा गासिबो माने मा होनो बिदिखौ प्रजेक्ट आरो। दा आरो गोबां जायगायाव जों बेरायबावगोन दिनै बागानपारा एरियायाव। दा मा मावदों बे सानसे साननैसोनि गेजेरावनो जों क्लियार खिन्थालांगोन आरो लोगोफोर। दा खुलुमबाय लोगोफोर, जों दा नैबे मोनसे जायगायाव दंफैयो बाक्सा डिस्ट्रिक्टआव। आरो थांनाय बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा सरकाराव दंमोन बे समाव बिथांनि दिनाव नैबे स्पेसियेल मोनसे पेकेजआ माने पेकेजजों लुफुंजानाय नैबे मोनसे ब्रिज आरो, नङा होमब्ला? दा बे ब्रिजखौ बबे मायथाइयाव बानायनाय जादोंमोन होनबा 14 मार्च 2015 ना बियो स्पेसियेल पेकेज आरो। दा बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा माने बानायनाय जादोंमोन आरो बिथांनि दिनावनो। दा आं दिनै बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो। दा दिनै इउपिपिएल सरकार प्रमद बन्धु बिथांनि सरकाराव दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा जेबो उन्नति जेबो डेभेलप खामानि मावनो हायाखै होननानै बिथांमोना दिनै बिराद दुगाबाय थायो, नङा होमब्ला? दा दिनै नैबेफोरबायदि मोनफा मोनफा जेनाखि स्पेसियेल पेकेज माने बेफोरनो दिनैनि दिनाव फोरमान होयो। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेबो मावनो हायाखै होनबाबो दिनै माने बेफोर माने नंखाय बाथ्रा आरो। दा दिनै जुदि बिथाङा जुदि मावनो हायाखैमोनब्ला दिनै बेफोर जेनेबा इसिबां गिलु फालु गिदिर जेनाखि दालां जेनाखि ब्रिज दिनै बे जायगायाव बेफोर जुदि गैयामोनब्ला बे जायगानि थांलाय फैलाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां माने उसुबिदामोन आरो। दा आङो सासे बिथांनाव माखासेखिनि बाथ्रा सोंगोन। दा बे जायगा आरो जेनेबा मा ब्लक माने मा एरियायाव गोग्लैयो आरो सोरनि समस्तियाव गोग्लैयो नोंथाङा एसे बियो माने जोंनि 25 नं बागानपारा एसटि कनस्टिटुएन्सि। माने बियो बे दालाङा जाबाय जोंना बे बागानपारा टु मुसलपुर रोड कानेक्टिभिटि रोड। माने बे दालां गैयि सायाव जोंना माने गोबां जेंना दंमोन आरो। जेरै आगोल माने बेयाव थालिरनि बे नाव बानायनानै ओरै साइकेल बारहोयोमन बाइक बारहोयोमन बिदि बारनानैसो माने मुसलपुर बागानपारा टु मुसलपुर ओरै माने मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनो गोनां जायोमोन। ओमफ्राय दा जोंना 14 मार्च 2015 हाग्रामा महिलारि सारनि बै माबायाव सरकार थानाय समाव बेखौ माने बानायना होदों आरो। बिनि उनाव जोंहा दा थांलाय फैलाय बा मेडिकेलनिफ्राय 108निफ्राय बिदि फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंना दा बिराद मोजां जाबाय आरो बे दालांखौ मोननायनि उनाव। ओमफ्राय बिनिफ्राय जेनेबा दिनैनि दिनाव बे एरियायाव बे समस्तियाव प्रमद बन्धु बिथांनिफ्राय जेनेबा मा मोननाय जाखो ना मोननो हानाय जायाखै एसे बुंबानो जाबाय आरो। बेबायदिथ' जोंनि बागानपारा ओनसोलाव माने बेबायदि मेगनाव गोलैथावथाव नोजोराव नांथावथाव माने बेबायदिथ' प्रजेक्ट
दिनैसिम आं नुवाखै आरो माने जेबो मावदोबा गैया। बबावबाफोर मावदोबा आं मिथिया खिन्थु नोजोराव नांथावथाव बेबायदि लामा बा दालां बिदि आं नुवाखै आरो जेबो गैया जाहैबाय आरो उम। दा गोजोननाय थाबाय जिखुनु गाइस नोंथांमोनाथ' एसेब्लाबो बुजिबाय नङा होमब्ला बे प्रजेक्टआ जाहैबाय मानाव गेदेर महिलारि सारनि प्रजेक्ट दा दिनै बिथांमोना बुंबालाय मा जानो दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि बे जायगायाव जेबो उन्नतिनि खामानि मावनो हायाखै आरो दा बेखौनो दिनै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो दा जिखुनु जोङो दिनै गोबां जायगा बेरायबावगोन दा नोंथांमोननो मानाव गेदेर महिलारि सारा मा मा मावदों दा दिनैनि दिनाव नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं लोगोफोर दा लोगोफोर जों दा मोनसे जायगायाव सफैलायबाय नै दा बेबो जाहैबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय मोनसे बिराद गिदिर माने स्लुइस गेट आरो दा बेखौ 2020 मायथाइयाव बानायनाय जादोंमोन बे जाहैबाय दिरिं फ्ल' इरिगेसन स्किम बेयो दा बेफोरखौनो सिन्था खालामदो दा बेफोरनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनि मावनाय गासिबो दा दिनै बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावाखै होनो दा 17 बोसोराव जुदि जेबो मावाखैब्ला दिनै बेफोरबायदि एफा गिदिर गिदिर स्किमजों बानायनाय बेफोरबायदि नुथायफोरखौ रायजो राजाया थारैनो मिन्थियो दा दिनै बिथांमोना बेफोरबायदिखौ जेबो मावाखै जेबो मायाखै होननानै बेफोरबायदिनो अनेक बायदिसिना बाथ्रा बुङो आरो दा दिनैनि दिनाव बेफोरबायदियानो जाहैबाय मोनफा मोनफा फोरमान नाथाय दिनै बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायनायनि उनाव दिनै बिथांमोना मा खामानि मावखो जोंथ' दिनैसिम बे एरियायाव मोनसेबो खामानि मावनायखौ नुवाखै बिथांमोननिखौ दा बिथांमोना गोबां खामानि मावबाय होनो खिन्थु दिनैसिम बिथांमोना दिनैसिम फाइनालि मोनसेबो खामानि मावाखै दा नैबे जाहैबाय दिरिं दैसानि सायाव लुनाय मोनसे गिदिर माने स्लुइस गेट दा बेखौ बानायनायनि उनाव बिनि खाथि खाला ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमबो माने गोबां माने आबाद खेथि मावनानै माने रायजो जानो हायो एसेब्लाबो माने अनेक माने डेभेलपआव फैबाय खिन्थु बे जेब्लानाखि स्लुइस गेटआ गैयामोन रायजो राजाफोरनि थाखाय बै समाव बिराद माने जेंनायाव दंमोन आरो दा बेफोरनो मोनफा मोनफा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय मोनसे माने बिराद गिदिर स्किम आरो दा ओरैनि लेफ्ट साइडआव दं बै बिराद गिदिर मोनसे बेबो दिरिं दैसानि सायावनो बानायनाय मोनसे दालां बेबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो बानायनाय जादोंमोन डिटेल्सखौ आङो दसे समनि उनाव होलांगासिनो दं आरो दा रायजो राजाफोर जों थिग बिदिनो दिनैनि दिनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा मा खामानि मावबोदों 17 बोसोराव मा मा मावाखै जों बेफोरखौ खिन्थानो थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जायगा मोनफ्रोमबो ओनसोलाव जोङो बेरायबाय थानाय जादों आरो लोगोफोर दा जिखुनु भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था थेंक इउ বৰ্তমান আছোঁ আমি বৰিমাখাত তো বৰিমাখাৰ যিখন আমাৰ দিৰিং নদীৰ ওপৰত পাগলদিয়া দলংখন আছে সেই দলংখন আমাৰ বৰ্তমান চেণ্ট্ৰেল স্কিম 2015-16 আমাৰ 25 নং বাগানপাৰা সমষ্টিৰ MCLA ফলেন্দ্ৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ লগতে আমাৰ যিজন মানে কি আমাৰ BTC চিফ আছিল শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলা ছাৰদেৱ তেখেতে এই স্কিমৰ মানে কি জৰিয়তে তেখেতে এই দলংখনৰ উদ্বোধনী কৰিছিল তেতিয়াৰ পৰা এইখন দলং মানে কি তেতিয়াৰ পৰাই এতিয়ালৈ চলি আছে এইটো স্কিমটো হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰদেৱৰ জৰিয়তে মানে কি স্কিমটো আণ্ডাৰ তেখেতে দলংখন বনাইছিল এইটো আমাৰ 2015-16 চনত हाग्रामा सारदेवे एतु उद्घाटन करिছিল दा गाइस नैबे मोनसे दिरिं दैसानि सायाव लुनाय बिराद गिदिर मोनसे बेबो दालां आरो थालिरनि बे नाव बानायनानै ओरै साइकेल बारहोयोमोन बाइक बारहोयोमोन बारनो गोनां बिदि जायोमोन बारनानैसो माने मुसुलपुर बागानपाराथ' मुसुलपुर ओरै माने मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनो गोनां जायोमोन आच्छा 2015 आरो 16 मायथाइयाव लुफुंजानाय बे मोनसे बिराद गिदिर माने स्किम आरो दा बेफोरबायदि इसेबां गिदिर गिदिर जेनाखि प्रजेक्टजों बानायजानाय दालां लामा दालां जिखुनु एभ्रिथिं आरो दा बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुङो जेबो मावनो हायाखै 17 बोसोराव दा 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होनो दा बेफोरनो मोनफा मोनफा माने मोनसे सिनायथि आरो दा आङो नैबे माखासे बिथांमोनाव फंसेसो बाथ्रा बुंनो नागिरदों दा আগত যেতিয়া এই দলংটো নাছিল এই মানে জাগাৰ মানে কিমান প্ৰব্লেম আছিল আৰু কি অলপ আগতে যেতিয়া আপোনাৰ যেতিয়া এইখন দলংখন হোৱা নাছিল তাৰে আগত আপোনাৰ বহুতখিনি ৰাইজৰ বহুত অসুবিধা হৈছিল ধৰি লওক বৰিমাখাত এতিয়া আপোনাৰ ধৰি লওক কলেজ আছে স্কুল আছে বা মেডিকেল এখন আছে কিন্তু আগতে সিফালৰ মানুহখিনিৰ বহুত অসুবিধা হৈছিল গতিকে আপোনাৰ ধৰি লওক আগতে যিখন দলংখন নোহোৱা অৱস্থাত যেতিয়া পানী আহিব আপোনাৰ বাৰিষা দিনত আগতে এনেকুৱা হৈছিল যে মানুহে ফেলৰে আহিব লাগে বা কিছুমান পানী নদী পাৰ হৈ আহিব লাগে সেনেকৈ বহুত অসুবিধা হৈছিল কিন্তু যেতিয়াৰ পৰা আমাৰ মানে কি BTC প্ৰধান আছিল হাগ্ৰামা ছাৰে
চিফ ছাৰে তেখেতে 2015 সালত যিখন আগত দলংখন উদ্বোধন দলংখন হোৱাৰ পৰা মানুহৰ বহুত সুবিধা হৈছে সেইখিনি माने जेब्लानाखि बे दालां गैयामोन जोंनि रायजो राजाफोरनि बेसेबां मानि जेंनामोन एसेब्लाबो औ जेंनायाथ' दंमोन नुदोंमोन बहुत जेंना जेनेबा बिदिनो स्कुलाव फैनाय कलेजाव फैनाय जेनेबा बाजाराव फैनाय बा मेडिकेल दं मेडिकेलाव फैनाय बहुत मानसिफोरनि थांलाय फैलाय जेनेबा बेयाव दैबाना जायो दैज्लां बोथोराव दैबाना जाबाथाय माने भेलफोरजोंसो बारनांगौ जायोमोन आरो थारमाने बिराद उसुबिदामोन आरो उसुबिदामोन जेब्ला दालां जायो अब्लानिफ्रायसो दिनैहाय माने एसे मोजाङाव फैबाय आरोना जा समनिफ्राय दालां जादों बिनिफ्रायसो एसे बेयाव थांलाय फैलायनि थाखाय सुबिदाया जादों आसा फैगोन समाव बे बागानपारा समस्थियाव माने बिपिएफ दोलोनि सापर्टफ्रा माबायदि जागोन आरो सरकार दानाया माबायदि जागोन बिनि फारसे एसे बुंदो फंनैसो फैबाय थानाय समावथ' बिपिएफनि फारसे 100% खा बे माने रायजोफोरा बिपिएफखौनो बयबो नोजोर होखागासिनो दा थेंक इउ আপুনি আৰু কিবা ক'ব নেকি এইবাৰ এতিয়া বৰ্তমান আমাৰ যিবিলাক এতিয়া ইলেকশ্যনৰ আহিছে এইটোতো আমাৰ BPF চৰকাৰ আহিবই 100% BPF চৰকাৰ আহিব আগতে আমাৰ যিবিলাক চৰকাৰৰ দিনত কাম হৈ গৈছিল সেইবিলাকতো BPF চৰকাৰৰ দিনতে হৈছে এই যোৱা 5 বছৰৰ UPPL চৰকাৰটো আপোনাৰ ধৰি লওক সেনেকুৱা একো কাম কৰা নাই তো তেখেতসকলে মাত্ৰ কাম কৰিছে আপোনাৰ গাঁৱে ভূঞে গাঁৱৰ মন্দিৰৰ নামত কিবাৰ নামত দি আছে কিন্তু আমি তেখেতসকলে এটা কথা কৈ থাকে 17 বছৰত BPF চৰকাৰে কি কৰিলে কিন্তু আমি 17 বছৰত যিমান ডাঙৰ কামবিলাক আছে সব BPF চৰকাৰৰ দিনতে হৈছে আমাৰ চৰকাৰৰ দিনতে হৈছে তো তেতিয়া ৰাইজৰ এতিয়া আমি কৰি দেখাব পাৰিম যেহেতু আমাৰ এতিয়া চৰকাৰ আহিব আকৌ BPF চৰকাৰ তো এতিয়া আমি নেক্সট গাঁও উন্নয়নৰ কামত মানে কি সকলোকে হেৰি কৰিব পাৰিব थेंक इउ दा रायजो राजाफोर नोंथांमोनाथ' एसेबाबो बुजिबाय नङा होमब्ला बिथांमोना बे 5 बोसोराव जेबो खामानि आरो जेबो उन्नतिनि खामानि मावनो हायाखै दिनै बिथांमोना मालायनि मावनायफोरखौ लानानैसो गोबां बाथ्रा मानि बुंलाबायो आरो दिनै बिथांमोना लाजिनांगौ ओरैहाय खिन्थाहर दिनै मालायफोर लामा दालां बानायनायाव बिथांमोना गावसोरनि फ्लेग लगायो ट्रेक्टरनि फ्लेग लगायाखै होमबा दा दिनै बेफोरबायदिनो बिथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव जुदि लाजिनो रोंनायमोनब्ला आरो दा दिनै बिथांमोना जेबो उन्नति मावाखैल' होनो 17 बोसोराव जेबो मावाखै बेफोर माने बिथांमोननि मोनसे प्रजेक्ट आरो दा रायजो राजाफोर दा दिनैनि नैबे मोनसे बिराद गिदिर दिरिं दैसायाव बानायनाय दालाङाबो मोनसे फोरमान हाग्रामा महिलारि सादनि बानायनाय दा आरो बाखिखिनि नुलांबाय थागोन मा बानायदों बे 17 बोसोराव माने दिन्थिलांबाय थागोन आरो दा थेंक इउ लोगोफोर दा गाइस जोङो नैबे दिरिं दैसायाव बानायनाय दालांखौ भिजिट खालामनो फैबाय दा भिजिट खालामखांबाय दा नायदो गाइस नैबे जाहैबाय UPPLनि फ्लेग नायना लादो रोखा रोखा दा बिथांमोना बिदिनो मालाय बानायनायाव माने फ्लेग लगायनो माबा मोनसे प्रस्टारिं खालामनो लाजियो आरो रायजोफ्राथ' मिथिखागौ एसेब्लाबो दा ओरैबायदि लाजिनांगौ आरो बिनिफ्राय नैबाव दंबावो मोनसे फ्लेग दा बेबो जाहैबाय माने नै बिबारनि खदम बिबारनि दा बिथांमोना बै समाव ज' लोगो लानानै सरकार दादोंमोन दिनै बिथांमोनजों जोगार जानायनि उनाव दिनै बिथांमोना मावरिया जादों आरो दा लोगोफोर दिनै नैबे दालाङाव भिजिट खालामखांबाय दा बिनिफ्राय आरो गुबुन मोनसे जायगाफ्राव जों थांगासिनो दं आरो लासैनो खिन्थालांबाय थागोन थेंक इउ बागानपारा टु जारिपारा रड ना जि हाग्रामा महिलारि सार बानायनाय लामा बेबो मोनसे फाउन्डेसन 2017 बाय आरो लामाया जाहैबाय बे ओरै थांनाय आरो ओरै थांबाय आरो बेजों लामाया जाबाय दा गाइस नैबेबो जाहैबाय हाग्रामा महिलारि सादनि दिनावनो बानायनाय माने डेभलप बागानपारा बर्डखौ एसे नायनानै ला दा एसे बिल्डिंखौबो एसे खिन्थानोसै दा गेटआथ' थाला होनाय जाहैबाय दा हाबनो मोनला बिनिफ्रायनो एसे नायनानै लाहरदो बिल्डिंआ बेनो आरो दा नै थाला होबाय नङाब्ला माने सोरगिदिं गिदिंनानै एसेब्लाबो खिन्थाजागौमोन आरो दा जिखुनु बेफोर गासिबो माने महिलारि सादनि दिनाव बानायनाय आरो बुंनो थाङोब्ला बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे बागानपारा एरियायाव दिनैसिमबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै दा बिनिखायनो बिथांमोनहा लाजिनांगौ आरो फैगोन समाव बिथांमोनहा भट बिनाया माने बिराद लासिंसिं बै समाव बिराद गिदिर माने बिथांमोनहा प्रतिश्रुति होदों नाथाय बिथांमोनहा होनाय बायदि मोनसेबो मावफुंनो हायाखै आरो मोनसे जिनिस खिन्थाबावगोन बै मोनसे बर्ड दंबावो
फाउन्डेसन स्टोन अफ राजीव गान्धी सेवा केन्द्रना आच्छा बेबो माने महिलारिसादनि दिनाव बानायनाय नै नायनानै ला अन्थाइ खाम्फाखौ नै एसे गोजान जाबाय अब्लाबो सिनायो नायना लाबानो जाबाय आरो दा बेफोरबायदिनो माने बुंनानै फोजोबनो हाया हाग्रामा महिलारिसारारि 17 बोसोराव मा मावदों माने हिसाब माने होथ्र'नो हाया आरो माने सान हर माने हिसाब खालामब्लाबो माने जोबनाय नङा आरो खिन्थु 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा दि जेबो मावनो हायाखै माने बिथाङा बिराद लासिं आरो ओरैबायदि लाजिनांगौ बिथांमोना जुदि लाजिनो रोंगौबा फैगोन समाव माने इलेक्सन माने केम्पिं खालामनायखौ माने बाद होनांगौ आरो लोगोफोर नङा होमब्ला दा रायजो राजाफोर आङो मोनसे माने बाथ्रा बुंबावगोन बै जाहैबाय माने दानि सरकारनि प्रस्टार आरो बिथांमोना बिराद गिदिर माने गांलाब माने फ्लेग लगायनो हायो आरो खिन्थु बे अफिसा जाहैबाय रेभिनिउ सार्केल अफिसार दा नायनानै ला रेभिनिउ सार्केल अफिसार आरो नैबे अफिसा ओमफ्राय बै अफिसाबो माने मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसारानो लुनानै होनाय होननानै मिथिदों आरो लुखानाय दा बेफोरबायदिनो बिथांमोना दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि बिराद गिदिर माने गावसोर नाम लानो थाखाय गिदिर माने प्रस्टार लगायो आरो रायजोफोर दा लाजिनांगौ दा दिनै बिथांमोना खुगाजोंल' मावो ओमफ्राय प्रेक्टिकेलि मावनो हाया होननानै जों बयबो रायजोफ्रा मिथिगौ आरो रायजोफोर दा लोगोफोर आरो जोङो फैयै मोनसे जायगायाव सौफैलायबाय बागानपारा बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बियो बे बागानपारा एरियानि मोनफ्रोमबो खामानि मावनायफोरखौ दिनै खिन्थालांगोन नैबे अफिसा जाहैबाय अफिस अफ दा रेन्ज अफिसार मा होनदों सयल कनजारभेसन रेन्ज अफिसार बियो बे अफिसाबो जाहैबाय बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसादनि दिनावनो बानायनाय आरो दा ओरैबो नाहर ओरैबो दङ आरो अफिसा जाहैबाय नैबेनो जाहैबाय ओरै नायनानै लाबानो जाबाय बे गासिबो आरो दा बे बागानपारा एरियायाव माने गोबां माने हाग्रामा महिलारिसादनि बानायनाय माने बिहोमा दङ दा दिनै बुंनानै फोजोबनो हाया आरो जोङो माखासेखिनि गोबां फिसा जेनाखि मावनाय बेफोरखौ दिनै लाबोथ'नाय जायाखै माने एसे गिदिरखौ जों दिनै लाबोनाय जादों आरो दा बेफोरनो गासै माने मोनफा मोनफा माने हाग्रामा महिलारिसादनि बानायनाय आरो दा नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय सयल कनजारभेसन अफिस रेन्ज अफिस आरो दा लोगोफोर आरो फाइनालि नैबे मोनसे जायगायाव जों फैलायबाय बे जाहैबाय बागानपारा बाजार माने बहुद माने गिदिर एरिया नायनानै ला एकदम ओरैहाय दंजोबो आरो गोबां न' लुनाय दं फिसा आरो नैबे जाय जायगायाव आं थादों माने बिराद गिदिर न' बानायनाय जादों आरो बेफोर जाहैबाय गासिबो माने जा न' बानायनाय माने बेफोर गासिबो हाग्रामा महिलारिसादनि बानायनाय आरो दा बिथांमोना ओरैबायदि मावदों होननानै क्रेडिट लानो सानब्लाबो माने जेबो माबा गैया आरो बिथांमोना दा जिखुनु बेफोर जाहैबाय मोनफा माने हाग्रामा महिलारिसादनि बानायनाय दा बेफोरबायदि गोबां माने बाजार बायदिसिना बानायनानै दिनै गोबां रायजो राजाफ्रा मैगं थाइगं फाननानैब्लाबो दिनै बिथांमोनहा गोबां रायजो राजाफ्रा मैगं थाइगं फाननानै बिथांमोना गोबां माने न'खर संसार सलायनो हादों आरो बिनिफ्राय देरसिन मा नांबावगौ रायजो राजाफोर नङा होमब्ला नाथाय दिनै जोङो प्रमद बन्धु बिथांनि सरकारनि दिनाव बेफोरबायदि एफा गिदिर बाजार एरियायाव दिनै बिथांमोना मोनसेबो जिनिस दिनै बिथांमोना बानायनो हायाखै आरो दा बिनिफ्राय लासिंसिं आरो माथो दंबावो दा लोगोफोर दा नैबे मोनसे जायगायाव सफैलायबाय बे जाहैबाय टुपुलिया बागानपारा मिनि PHC नङा होमबा दा बियो 30 बेडनि मोनसे माने हस्पिटाल आरो दा हाबो ओरैहाय दा दिनैहाय बेफोरबायदि मोनसे माने जोबोद माने गोनां माने मानसिनि थांनानै थानायाव बेफोरबायदिनि अनेक गोनांथि दा लोमजानाय साजानाय बेफोरबायदि अनेक माने जेंनायाव गोग्लैयोब्ला मानसिफ्रा नै बेफोरबायदि मोनसे हस्पिटालनि दारै बा बेफोरबायदि मोनसे आसनिनि दारै माने गोबां माने लाइफआव रैखा जायो दा बेफोरबायदि मोनफा जेनाखि गोनांथि रायजो राजानि बेफोरबायदि गोनांथिखौ दिनैहाय हाग्रामा महिलारिसार बिथाङा जेरावबो माने नायै सिन्था खालामै बिथांमोना बानायनाय जादों आरो दा एसे ओरै नायलांनि ओरै फै दा बेफोर जायगा बेफोर एरियायाव जुदि बेफोर 30 बेडेर जुदि हस्पिटाल गैयामोनब्ला एसेब्लाबो माने
रायजो राजाफोरनि थांनानै थानायाव माने गोबां जेंना जागौमोन आरो दा ओरैहायनो दङ माने गोबां माने सिट दं बेयावनो 30 बेड आरो ओरैहायबो दङ ओरैहायबो गोबां दङ दा बेफोरबायदिनो गोबां माने बै समाव मानाव गिदिर महिलारि सारा गोबां माने खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदोंमोन आरो दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि सरकारा दिनै बिथांमोना खुगायावल' गोबां खामानि मावो उमुक मावदों बेफोरबायदि अनेक बाथ्रा बुङो आरो नाथाय बिथांमोना प्रेक्टिकेलि दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो बे एरियायाव दिनै बिथांमोननि मावनायखौ जों माने नायगिदिंगासिनो दं दा दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो लोगोफोर दा थेंक इउ